Kefek mani bai kubuljak sikla sikli rok te kefek mani baniya khlainai bai kuplung tabuk haste salbaria kefek baniya khlainai rok ramjagi tongu phiaba tabuk bo thagia ko kefek mani baniya khlaimani kisasuk borok rok ramjak mani police bai salbaria kefek mani phalnai rok phiaba khatorino baniya rok khlai tongkhu abai keno tai khoroksa drug sai mani hamia phalnaino romai manlaikha takarjola thanani police rok nobo shantiganj amchani abu kosimni busala umar thamchini mithun miyano drug sai hamia mani bai baksano rangkes bohaino mankha mithun miyani aro bebagui 290 ta hai kuta kefek mani tei 22,000 ni rangkes manlaikha bini yago takarjola thanao romuitu bujaka mithun miyano tabuk rajdani bisingti kodoti sawi bonok karak majra rejakna hin sekhanarika takarjola ni osi रथिन देव वर्मा अच्छा सर तिनी तो नुखा नि थानाव बर खरसा द्राग बानिया थांनाय रमितो माने का आबो बनि सिनिमु किसा रिगार्डिं आज रमजानाय खबर तंमाने ब जे जुदिनो मनके बिनबो ओंखाय मिटन मिया बिनो मनखाय 30 बुहान बंखाय आबो कासेम बिनि कामिखाय नवशान्तिगंज थाना के तागारजला सिनी थानी खबर तंगो अनेक दिन दरेनो जे तिनि रमितो बुजांनाय मिथुन मिया ब हिरोइन बा बांसुगा हिनि जुं सायमानो आबो ब फालि तंगो गाय जुं समाजाव तो सायमानाबो मानि हानिया सिनि सिखला रागाबो चावै मा बापानि कक खनाया समाजा बिभिन्न उसिङाव खाय निजिनि खिनांगो बरक यरं परिखाय तंलाय आ बिसिङाव चिन्तानि जुं खबर मानो जे मिथुन मिया हिनै ब आब्रां सुगानो बानिया बा फालै चिरेरं थाने फालै ब समाजा एकटा हामिया बाता बनखाय दं आउनो सारे जुं बनरम बगे जुं चाइतका जुं सालबम चाइतक माने हाइनो जुं तिनि फंखाय जुं बनो नायसमै बनो जुं रमखा रमन सालाव जुं बनो सासके नायका बिनथानि जुं तलासे नायका आसागा जुं तलासे नायका बिनथानि जुं प्राय 290 टा कुटा जेटा जुं बाइल सिनिंगुस बाय आबो कुटा जुं मानखा आ कुटा जतन बिसुंखाय ब्राउन सुगा सराजा एकॉर्डिंग ले जुं बनो सासके जुं माहाखायनो जुं बनो थानाव रमितुका तो जुं सासके नायका बिनथानि जुं रामो प्राय 22,000 रां मानखा ते मोबाइल खायसे मानखा एकॉर्डिंग ले जेहेतु आबो मानि हामिया आबो बेलायखाय चिनि समाज बागबो हामिया अन बागै जुं बनो रमितु जुं ता एरेस बखायखा एवं बिनि एगेन्स्ट जुं कायसा ता एनडीपीएस केस नाहार जाखा नाहारि जुं तिनि बिसुंग जुं बनो कुटा जुं फाबा खेन बागै जुं चाइले तंलाय अच्छा सर नरंनि ओ साइट दङ तिनि तो नरंनि न कायसा सक्सेसनि जुं सायमानो ओंके सिनिओ आमसेरबो गोबां मा जागा माहिर खनाव ओंके बनो कारै ता आलका इनफरमेशन रक बप्ति दं नं थानिओ एमे सेक्रेट लिफनो भाई बतंग जेसुं मानसा जुं पुलिस रक सुदो ताकारजले पीएससी जागन पुलिस जुं साइट दङ समाज जाता हामिया जेम चामु हामिया बा चिनि जुबक समाज जेता जुं तलागा खलायनाय बा कलेज दखायनाय आमति मानि हामिया बानाय खने जुं तिनि रमनाय जुं खाना बचिनि रमनाय तंनाय एवं चिनि थानि जुं जुदि एक्युरेट खबर मानखा इ अफना फालि दङ अ फना ब हाय हाय केतलाङि माल दं जुं अबयसे जुं बनरान जा तंनाय ताइ जुं एलाका बासिनो थानि ब जारा गार्जियन हिनाय जे अक्रा सागला जुं बन थानि ब चिनि कयमु आमति फांनाय रंनो चिनि थानि खबर रेडी जुं पुलिसनि जे राइडा तुई चुंबन एरेस्ट खाने एवं आइन अनुसार चुंबन को फरवर्ड खारी बरं जे साजा माननानि माननान बागै चुं चाइते चुं तंबाय अच्छा सार निं सिनुं किचार सिदि आनि मुंखाय रथिन दा बर्मा आं तागारजला थानानि ओसि आमबाय सर थैंक यू